तामुलपुरनि काथरबारि गोजौ फरायसालिया जौसिन गेजेरारि फरायसालिसिम आपग्रेसन जाबाय। बे समाव फरायसालियाव रंजानायनि थासारि सोमजियो। 1958 मायथाइयाव ओनसोलनि सांग्रां सुबुंफोरनि नाजानायाव नाग्रिजुलिनि बिखायाव जोनोम मोन्दोंमोन काथरबारि गोजौ फरायसालिया। बे काथरबारि गोजौ फरायसालिया दिनै जौसिन गेजेरारि फरायसालिसिम आपग्रेसन जाबाय। बे आपग्रेसन जानायखौ लानानै काथरबारि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसाफोरा रंजानाय आरो गोजोननाय फोरमायदों। बे समाव काथरबारि गोजौ फरायसालिनि रबेन राभा आरो आखान्थि गाहाय फोरोंगिरि कृष्णकान्त ब्रह्मआ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो तामुलपुर बिधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारी, बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि जगदीश ब्रह्म आरो गासै फोरोंगिरि बानजाय आफादनि बिबानगिरि बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोननिसिम साबायखर बावहरदों। लोगोसे बोहैथि 2025 निफ्राय 26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आरिमु बिथिङाव बर' बिजों आरो असमिया बिजोङाव मुं थिसननाय जागोन। बेनि थाखाय दासिम गुबुन गुबुन फरायसालियाव मुं थिसनै फरायसाफोरखौ काथरबारि जौसिन गेजेरारि फरायसालियाव फैना मुं थिसननो खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। गिबियावनो आङो जोंनि आसाम सरकारनि गाहाय मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानिसिम लोगोसे बे हाई सेकेन्डारि जानायाव काथरबारि गोजौ फरायसालिया बे मावथांखियाव जा बिबानगिरि बिथांमोननिसिम आंनि गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावहरबाय। दा दिनैनि गुदि खोथायानो जाबाय जोंनि फरायसालिनि मोनसे गोजोन रादाब आरो बे रादाबखौ जों मोननानै जोंनि फरायसालिनि फोरोंगिरिनि लोगोसे गासै फरायसा फरायसुलिफोरा गोजोननाय एबा रंजानाय मोन्दों। आरो जों बे गोजौ फरायसालिखौ हाई सेकेन्डारि खालामनायाव बेखौ जों गोबां समनिफ्राय दाबि दुबा खालामबोदोंमोन, नाथाय जायाखैमोन। बिनि जाहोनफोरखौ जों बुंथ'लिया। दा जियानो जाया मानो बे हाई सेकेन्डारि जानायाव जोंनि आवगायनि गाहाय फोरोंगिरि लोगोसे एसएमडिसिनि बिथांमोना मावफुंगिरिफोरा आरो दानि गाहाय फोरोंगिरि मानिनां रबेन राभा देबनि नाजानायजों लोगोसे आरो जोंनि गेजेर फरायसालिनि गासै फोरोंगिरिनि हेफाजाबाव दिनै हाई सेकेन्डारि जानायाव जों जोबोद गोजोनदों। लोगोसे दा जों हाई सेकेन्डारि मोननाय लोगो लोगो जोंनि गोजौ फरायसालिनि जाखिनि मावनांगौ खामानि बेखिनि खामानिफोरखौ जोङो सुस्रांनो हागोन। आरो जों बेखौनो लुगैदों जे जोंनि बेहाय दा जिखिनि फरायसा फरायसुलि कलेजाव फरायनाय जिखिनि सुबिदा मोननांगौ एबा हाई सेकेन्डारि फरायनाय सुबिदा मोननांगौ, बर' मिडियामानो जा भाषा मिडियामानो जा, बेखिनि सुबिदाखौ दिनै जों मोनबाय। आरो बेखिनिखौ जोङो जोंनि बयनिख्रुइ गोजाम फरायसालि अन्तत तामुलपुरनि साहा ओनसोलाव काथरबारि गोजौ फरायसालिया बयनिख्रुइ एसे मुं थानाय फरायसालि आरो बे फरायसालिया दिनै बे मानखौ मोनबाय। जोङो चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि सारनिसिमनि लोगोसे जोंनि बिटिआरनि गाहाय चिफ प्रमद बर' सारसिम आरो लोगोसे एमएलए जलेन दैमारी सारसिम आरो बिटिसिनि इडुकेसन डिपार्टमेन्टनि डिरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्मनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय। दा जोङो जियानो जाया मानो जोङो जोंनि नाग्रिजुलि ओनसोल होनब्ला आंखाल मोनसे होनब्लाबो बे आंखालखौ दिनै सुफुंसारनो हाबाय एबा जाफुंसारनो हाबाय। बिनि थाखाय आङो गासै नाग्रिजुलि ओनसोलनि रायजो राजानिसिमबो आं साबायखर बावहरदों आरो जोंनि फोरोंगिरिफोरनिफ्रायबो साबायखर बावहरनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ बेयावनो फोजोबो।